इतना बड़ा गाड़ी लेके यहाँ पे क्या गड़बड़ कर रहा है। Hello friends, welcome back to my Pitanki Vlog channel. So guys, आङो दिनैहाय आरोबाव मोखां बिजाबनि गेजेरजोंहाय मोनसे मुगैथाव भाइरेल भिडिअखौ नुनो मोनदों। बे भिडिअआ बहानि आरो सोर बेखौ आं मिथिया, नाथाय बुंनाय बायदिब्ला सासे लाइमोन सिख्लाया सासे हारसा हौवाजोंहाय गंसे गारियावहाय निसा लानानै गाज्रि खामानि सोलिगासिनो दङमोन होननानै बुंदों। बेखौ नुनानै बर' हारिनि माखासे लाइमोन सेंग्राफ्रा बे भिडिअखौहाय हगारनानै होदों। स' रायजोफोर, नोंथांमोना भिडिअखौ ससे नायलांब्लानो जाबाय, आं हगारनानै होनाय जासिगोन। ओइ नों नामासो मानसिखौ दिखिले मा नाम मोनलाय बेना मानसिखौ दिखिले कहाँ से आप लोग ये बरस ना बनसे उनी दिखिले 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 ओइ बाहर निकल साले दिखाई अबे निकल क्या डॉन बे या मैं साले निकल तो चेहरा दिखाओ पहले क्या 2 मिनट बे Please. Only 2 minutes, okay? Only 2 minutes, okay? butuh gesnya lah Only 2 minutes. lu mana jak hei Evan di sana oi lima सोर लिमा बिलाय नोंसोर मोन नामा Go on, please. जुमाय लोंदों बिदि जादों नोंसोरो गाबोनसो मोनगोन नों बेटा गलालि गाबोन फैदो नोंसोर बेटा तो कल मिलेगा तो आरामी चलो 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 इतना बड़ा गाड़ी लेके यहाँ पे क्या गड़बड़ कर रहा है। साला गाड़ी को भी शुआ करके डाल गया, गड़बड़ हो गया। चलो गाड़ी को लेके चलो। अबे तुम लोग धुलाई खाएगा अभी। चलो चलो ऑफिस में चलो। चलो गाड़ी गोला तो अरे नुसु चला बेबायदि बुलायखौ आंबो सिनायाखै नोंखौ मा होननांगौ दा ओइ निसानि थाखायनो बेफोरबायदि खामानिया जायो। बेनिखायनो जोङो निसाखौ लायैयानो मोजां। दिनै जों नुनो मोनबाय बेसेबां मुगैथाव भिडिअ बियो। आं नोंथांमोननो क्लियारलि हगारनानै होनो हानाय जायाखै। आं बेखौ एसे ब्लार खालामनाय जादों। इउटुबनि गाइडलाइना बेखौहाय एक्सेप्ट खालामा, बेनिखायनो आङो ब्लार खालामनानै होनाय जादों। स' रायजोफोर, आङो भिडिअखौ बेसेखिनिखौनो लाना फैदोंमोन। जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो। गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।